इंडिया नेवीनि मोनसे बाखनायजाथाव हाबा भारतारि नावनि रैखाथि हानजाया सुथुर हादोर पाकिस्तानखौ मदद होदों। भारतारि नावनि रैखाथि हानजाया आरब लैथोआव लैथोआरि दाखाथिफोरनिफ्राय सा 23 पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ रैखा खालामदों होनना सुलुङाव फैदों। बे जाथायानो जादों आरब लैथोआव पाकिस्तानी ना हमग्रा जाहाज अल कम्बार 786 लैथोआरि दाखाथिफोरनि आखायाव गोग्लैदोंमोन। आरब लैथोआव भारतारि नावनि हानजाया दाखाथिफोरजों 12 घन्टा जुजिनानै पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो हादों। भारत हादोरनि इन्डियान नेभिया पाकिस्तान हादोरखौ सुथुर हादोरबाबो नाथाय मदद खालामदों। नंगौ, इन्डियान नेभिनि मोनसे गिदिर अपारेशन सुथुर हादोर पाकिस्ताननो भारत हादरनि नावनि रैखाथि हानजाया मददनि आखाय होदों। भारतारि नावनि रैखाथि हानजाया सा 23 पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ रैखा खालामनो हादों। भारतारि नावनि हानजाया पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ सोमालियानि लैथोआरि दाखाथिफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामदों। भारतारि नाव हानजाया आरब लैथोआव 12 घन्टा गोलाव सम अपारेशन खालामना जाफुंसार जादों आरो भारतारि नाव हानजानि अपारेशन खालामनायाव जोबथायाव लैथोआरि दाखाथि हानजाया आखाइ दिखांनो गोनां जादों। पाकिस्ताननि ना हमग्रा जाहाज अल कम्बार 786 लैथोआरि दाखाथिफोरनि आखायाव गोग्लैदोंमोन आरो इन्डियान नेभिनि मदद खालामनायाव पाकिस्ताननि नोगोरारिफोरा रैखा मोनदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597, 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।